Aदै जासुला मा जाखो आदै? नोंहाथ' हिनजाव लानायनि बैसो जाबायलै हिनजाव लागोना लालालै नोङो? होद जाम्बा दिगथिखौ बिदि बुंनो नामा? र' एसे गुरलाब खामायबावनांगौ आंहा। आंनि हाबा जानो लुबैथारबाय। ओंलै जानो लुगैथारबायमोन गामियावबो रावबो हाबा मोनजाथारला नालाय। ओइ आसोल बैसो सानैया सोरलै बे? जानो सोरथो बेबा मिन्थियालै। ओइ आसोल बुलायनो सालाफोरखौ खारबोनो हाखाया बिसोरो बुलायनो हराबो दैखौनो। गोसो बोबालाय मा जानांगौ जाखो? आंथ' खारनो हाखालै खिन्थु बानानैसो लानानै खारनांगोननो आंखौ। खारनांगौबा खारगोनलै आङो नोंखौ बानानै बुंहरग्रोलाय। र' आदसा आदै नों माबायदि हिनजावखौ लागोनब्रा आंनो एसे खिथालाय। आरो नोंनो बेखौबो नांबावगौसो। मा रायलायदोंलै गयदाफ्रालाय खोनाफैयाबो मायाबो। ओइ लेंहरलाय बुलायनो। गोसो बोजानो एसे गिलायलांदोंलै आङो नोंनो होनहरग्रोलाय हायोबा। ओइ जाम्बा गथ'फोर हरना हरलाय। मा जाखोब्रा आसोलफोर? औ मा जाखो? नोंसोर बेयाव मा जंफैदोंलै सिख्लाफोरसो जंफैदों नामा नोंसोरलाय आसोलफोर? ए जोंखौ मा होनहरदोंलै बिसोरो? ओइ जोंखौ मा होनहरदोंलै बिसोरो? नोंसोरलाय मा जंफैदों हो नोंसोरलाय? नोंसोर मा जंफैदों? नोंसोर बुरिफोर जंफैदों नामा बाहायलाय? ए मासि गरमलै बिसोरो जोंखौ मा हरदों बिसोरो र'। ओइ जों नोंसोरबायदि हिनजाव गुन्दा नङालै जोंखौ बिदि दाहोनलाबाय। मा बिदि दाहोनलाबाय बेलाय? जोंखौलाय माथो बिदि बुंलाबायनांगौ नोंसोरलाय? बिगुर जिगोनलै जाना मा दाहोनखा जोंखौ? ए बुलायमा फैलाय नैबे दैखौ बारबोलाय हायोबा। नोंसोरनो फैना बेवहाय दम दङबा ओरै दैखौ बारबो। जों बारबोआ नोंसोरनो हायोबा बारबो। जों थाङा दम दंबा नोंसोरनो फै। नोंसोर हाखाया जोंखौ गिबाय ना मा होनो आसोल? औ जोंखौ गिबायब्रा बिसोरो गयदाफ्रा। ओइ जों गियाखै मिथिबायना नोंसोरसो गिदों। हायोबा नैबे दैखौ बारबो ओरैहाय फै। ओइ आदै जासुला थौलाय दै बारलांनि सालाफोरखौ बारनानै हैजोबनि। दम दङबा फैनायसाय ओरैहाय नैबे दैखौ बारबो। ए गिबाय बिसोरो जोंखौ गिबाय। जों गियाखै मिथिबायना नोंसोरसो गिदों जोंखौ बेनिखायनो दै बारबोनो हायाखै नोंसोरबो। जों नोंसोरबायदि थेख्ला मानसिखौ गिया मिथिबायना? नारसोजोबनो हायो जों गोसो जायोबा नोंसोरबायदि मानसिखौ। ए नोंसोरलाय बेसे गिदिर मानसि गोजा नोंसोरबो थेख्ला मानसि गोजा गोसो जायोबा नोंसोरखौ जोसोजोबनो हायो। दम दङबा दै बारबोनोसै नोंसोरो हायोबा। नोंसोरनो फै नैबे दैखौ बारबो हायोबा। हाखाया नोंसोर हाखाया। हिनजाव गुन्दाफोर नालाय बहाथो हाबावो नोंसोरलाय? नोंसिना रावा खिन्थु बांद्रायबाय दै। जोंना बांद्रायाखै नोंसिनासो बांद्रायदों रावा मिथिबायना? जोंखौ बहानि हिनजाव बुरि गोसथोग्रा नुखो नोंसोरलाय? औ जोंखौ बहानि हिनजाव बुरि गोसथोग्रा नुखो बिसोरो? ओमफ्रायलाय जोंलाय मालानिफ्राय सिख्ला नायखुमाग्रा जाखो? जानला मोनला नङा दै खोथाखौ रोंगौ होनना जानला मोनला दाहोनलाबाय बिगुर बिसिजोब जागोन। हा दंबा हायोबा नैबे दैखौ बारबोदोना। ए हायासै नामा थौलाय सिखार दसिन सालाफोरखौ। है फाग्लाफोर फैसिगोन नालै खारदो साला। ए नङा माथो खारदो। साला खाथियाव मोननाय मोनला दोखो बुनानैसो थै गोबा होजोबगौमोन आं बिसोरखौ। बिसोरो बै गामि दरनै बारनायनिया बिसोरनिनो जोबोद बुरजा गोजा सानैजों। मालायनि बायसिना खावनानै पार्टि जाग्रासो बिगुरफ्रा बुनानैसो हरनांगौ बिसोरखौ। ए बिदिसो नामा बिसोरलाय? माथो होनदों नोंलाय? थौ थांसै जोंहाबो। औ बिदिबालाय। हाब आदै गारिया बेसेबां लायाब्रा? नोंसोरबादि बायनो हायि मानसिफ्रा सोंबाय थानो नाङालै गाखोग्रा मानसि सिरि गाखोबाय था। सोंनानै लाखानाय बायदि जायाब्रा देनां आंबो फैसा जाबा बायनो हागौना। नों हायालै हाया गारिनि नाथ मोनसेखौनो बायनो हागोन हायाथाय नोङो? आरो गारि गिदिरसो बायनो सिमां नुलायबावदों। गलामाबो गलामै थाबाय थायाब्रा नोंबो एसे बुजिनांगौना। हैद गाखोनोबा सिरि गाखोलै गाखोआबा दा जोख्लाय हरगोनसो आं। बारा गद गैयालै आंजों जाला। नायगोनलै आंबो नोंखौ। दिदिद गारि गोदानानो गेलेलायबावा नामा नोंनालाय आसोल? दङब्रा जामनानैसो गिदों आङो उनाव होबाय थागोन ना गोदानाव बांद्राय बाहायलाबायनो नाङा। एसे खिथा जालांगोनलै बेलाय गयदायालाय। आजिखालि खिथा जाबा ओंखाम मोनजाबावो। नंगौ नामा आसोल? जेखुनु नोंनिफ्राय साबसिन गारिखौनो बायगोन आङो। नों आंनिफ्राय साबसिन गारि बायनो हायोबा सानबासो ओंखाम जालां बाहाय। चेलेन्ज दा नायबाय था नोङो बोसोरसेनि उनाव। देलै दे बाय हायोबा बाय सानबा ओंखाम जाया आं। ए जागोन जाया नायथारनो दा सालाखौ खानासो दोनगोन सानबा। सिमांसो नुखोना माखो नोंलाय आदै? हैद आदै एसे बरिं मोनबायलै एसे गान दामना होदो नामा खोनासंदिनि। है मोनखासेयाव गान खोनासंबावो नामा? दामदोब्रा आदै एसे खोनासंदिनि। है नोंखौबा हागारलालै आं। बरिया लागाव दासो जादों। हैद खोनासंबा सिरि खोनासंब्रा नङाबा दा बन्द' खालामफिनगोनलाय आङो।
साननैसोआवनो गारि बायनानै लेबेल जाबायब्रा बेलाय बिग्राला थाखा फैसा थानानै लेबेल जाया जायो मानसिया बवा ओरैबायदि लेबेल जाबाय नों आदै माथो होनदोंलाय नोंसोर जायगायाबो बारा गोजान गैला अ नंगौ नामा माबायदि मोनदों खाजानानै ओइ थेबा ओइ मालाय रेस्टुरेन्टाव आंखौ मानो खानानै दोनफैदों नोङो आंखौ बोख्रै हगार फै बावबायबो नोङो बोसोरसे जानायखाय आं खारबायोबा सानबा ओंखाम जाया होनलायनाया नोंहा दिनैफ्राय सुरु जाबाय बेटा नोंहा दिनैफ्राय ओंखाम मोनजाला सानबा सैमा नोंखौ आं गनाय मोनब्ला ओरैबादि बाथोन देनाय बादि देग्लिगौमोन आं नोंखौ बुंबानोदि माबा मोनसे खालामनांगौ बे मानसिनि मोनसे आखल जादों नामा आंखौ गोख्रै हगारबा हगार गोदोना गोदो थांबाय आरो बेबो मालायनि रेस्टुरेन्टावसो आंखौ बै समावहाय गलाम सानथारदोंमोन नामा नोङो एबार नायदो बे हटेलखौ सोरनि सानदों नोंलाय आंनिसो बियो जेखुनु नोंखौ आं हगारनाय जानाय नङा दै नेम बाय नियम फालिनांगौ नोंखौ आंगौबा पुलिस केस होगोन आं बेटा ओइ जाम्बा पुलिसफोरखौ गिना मा फैसा होबानो सेस बियो नोंनि केस होनाया जेखुनु नों बिदिनो थाथ' दै आं आंनि गोसोनायजों बेरायना फैगोरनि बाय बाय ओइ थेफा ए थांमारबायसो नामा बेलाय मा बुंनांगौमोन मा बुंनानै लाफ्लांखोलै आंलाय होथस जारलालै ओइ जासुला ओइ जासुला दै ओइ ओरैना हरलाय नै आं फैबाय ए मानसिया मा मेगन बेरग'गौ नायनानै माथो बोआ मा बोआ जाखोब्रा फैखोना माखौसो बिलाय फाग्लालाय होथस जारला जाथारगोनलै आंहा ओइ आदै जासुला ए दै नांगौ दै अ माय गड हुसआव फैबाय बासायबायलै आंखौ